गामिनि फोथारखौ नायनो फैदोंमोन माइ गायनायफोरा कमप्लिटलि जाजोबाखै स' कमप्लिटलि जाजोब्बाय फोथारफोरा नाय जा हिट नुखादों वाव माइ गायनाया कमप्लिट जाजोबनायखाय थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो। राहुलजों जों गामिनि फोथारखौ नायनो फैदोंमोन माइ गायनाया कमप्लिटलि जादोंना जायाखै स' कमप्लिटलि जाजोब्बाय जा मोजां मोनखादो थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होलायदो राहुल। थ' मोजाङानो जोंनि बड'लेण्डनि माइ आबादथिलिया जोंबो नायनानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ समायना रमायना गाबजों बुंफबनाय जेरैबो दुब्लि फोथारा। थ' नोंथांमोना जोंनि बे जेरामबि प्रडाक्शन चेनेलखौ थाबैनो 1K साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसेनो जोंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार कमेन्ट खालामनानै होदो। थ' लोगोफोर 1K साबस्क्राइब खालामबासो नोंथांमोना भिडिअखौ हिट नुनो मोनगोन मानो होनबा जोङो 1K साबस्क्राइब जानाय लोगो लोगोनो हिट भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननिसिम। थ' बेबायदिनो थाबैनो माने 1K खालामना होदो माखौ नायनायनि थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो ना। बेखिनियावनो जों भिडिअखौ माने दिनै फोजोबथ'नाय जाबाय आरो ना। गोजोन्थों।